मा एन्जर होनोथाय लोगोफोर मिथिला आङो जा गिदिरखा जा साइज मोनो एन्जराबो खोमसि जाजोब्बाय नै खेला जादों नै बेयाव मालामफ्रा जायालाय दा क्रिकेट खेला जादोंना खेनसे फंबाय सारमोना बेयाव गेलेफैदोंमोन जोंहा रेक्सुखौ हगारनानै दोनदोंमोन आरोना मोनायाव ओमफ्राय नै ओरैबायदि गिदिर एन्जर हमनानै दोनबाय आरो नै मा एन्जर होनोथाय बेखौ मुसुं जाजोब्बाय नै खामसालियाव नै मा एन्जर होनो आरो लोगोफोर जा गिदिरखा नै मा एन्जर होननांगौथाय रेक्सु हाबा मासेबां दावराव जायो बियो सैमा मासे थांनाया नुबाय कमेन्टआव खोन्थाहरलाय लोगोफोर नै मा एन्जर होनो बेखौ आं आरो बांद्राय गिदिरबा गिलाय हा मा एन्जर होनोथाय लोगोफोर मिथिला आङो जा गिदिरखा जा साइज मोनो एन्जराबो ओरैबायदि गिदिरखा आरोना एन्जरा ओमफ्राय मा एन्जर होनोथाय मिथिया दे आङो लोगोफोर एफा गिदिर एन्जर आं नुफेराखैनो आरोना दा नोंसोरो मबाइलावबासो फिसा नुखोना माखो आं मिथिला खिन्थु जा गिदिरानो आरोना एन्जरा ओमफ्राय आङो साननै जाबाय आरोना हरनै जाबाय आङो रेक्सुखौ मोनायाव हगारनानै दोननाया मानो होनब्ला दायो बियो थांखाया जेरावबो ओमफ्रायो जोंना गेटआबो गाज्रि नङा नालाय मोजां नालाय ओमफ्राय जेनेबा थांखोमानोबो हाया खालि बै खिबुनि गेटआल' बारा मोजां नङा खिन्थु दा दै दंना दै गोनाङै थांनो हाया देनां दै रानबा हगारजानाय नङा दा दै गोनांखाय आं हगारथ'नानै दोनदों आरोना ओमफ्राय थाथों मोनायाव थाबखौनो उन्दुवाखै आरोना बे मोजाङै माने सोंबाय थादों ओमफ्राय मा जादों मिथिया आरोना जिखुनु ओमफ्राय नै दासो आङो सिखांनानै नायबाय 5ता जाबाय आरोना दा टाइमा सिखांनानै नायबा नुबाय एन्जरा बेसेबांबा गिदिर आं गिलायदों मा जिनिस सानबाय ओमफ्राय दाना बोरायखौ फोजाबाय आरोना सिखांला नै रेक्सुआ जा गिदिर एन्जर हमनानै दोनबाय होननानैहाय मा होनबावनो लोगोफोर दासो सिखांदों आङो ओमफ्रायो एसे फ्रेस जानोसै नानिनोबो जाहोनोसै लोंहोनोसै देलायहोनोसै स्कुल थांनांगौ ना लोगोफोर दा टाइमा हास्लाब नङा आरोना बिदिनो बाहेरायाव थाङो मायैनो ओमफ्राय लोगोफोर गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय दायो आं मोखांबो सुवाखै ब्रासबो खालामाखै आरोना लोगोफोर बिदिब्ला ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय मर्निं स्टार्ट खालामबाय दे लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर दायो देलायखांनानै रेडि जालायबाय आरोना स्कुलाव थांनोसै हाजोआव ओंखारग्रोनानै दंहैबावो सान्दुंआ देन्जार होखादों दिनैबो खालि जानायल' माबादि नायखै सनालिजों मा जाहाव ओरै सान्दुं गोसाना लोगोफोर नाय उस्तादामोनहाबो मालाय थांबाय आयौ गरमा दिनैबो थैखागोनलै टट' लाना फैलायबाय आरोना लोगोफोर सामफ्रामबो बेनोसै डेलि रुटिनसो जाबाय आरोना सामफ्रामबो बेनोसै आरोना लोगोफोर मर्निं सिखांदो स्कुल थांदो फैदो संदो जादो खामानिफोर दंबा मावदो बेनोसै आरो माथोबावनो ओमफ्राय दा नायनो बरिं मोनथ' नाङा स्कुल दंथ'यो नालाय सामफ्रामबो बेनोसै बेखौनो नुबाय थागोन आरोना लोगोफोर सोथ'बाय थादो होनबा थांगोरनोसै स्कुल फारसे नालाय गेट फुला नोगोर मोजां बारखादों नै 2 hours later ना खर' टेस्टि ल'खा लोगोफोर दहायनो फैदों आरोना लोगोफोर स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम ओंख्रि संफैबाय आङो ओमफ्राय माने ना खर' लाबोदोंमोन आङो मोननैनो बेखौ थुग्लिबाय आरोना जेबो सामफ्रामबो जाखायो ना बेदर होननानै ओमफ्राय मैयाथ' जेबो जानाय जायाखै माने साननि बेदरनि दरथामजों जादों ओमफ्राय खिसिरि संनानै जादों ना नोंसोरनो देखायखादों ओमफ्राय दिनै ओरैनो ना मानै
खर' मोननै मानैसिम लांलायलांबाय खर' मोननै लाबोबाय आरोना ओमफ्राय रेक्सु हमनाय एन्जरा बेखौ आं सानदोंमोन कि जानो आरोना मा होनोमोनलाय एवनानै भाजा जानो होननानै ओरैनोबाथ' आङो जाफ्लाबाया ओमफ्राय माने गिदिरबो ना ओमफ्रायो बेदराबो बुरजा ओंखारगोन साननानै गोदानायदोंमोन आरोना आङो गोदना हासिन ओमफ्राय नायबाय एकदम माने अरग्लिजोबदों आरोना बियो माने गुराजोब सिङाव सिन्था गेब्लेहैजोबदों आरो ओरै लान्जायनि ससेया मोजां खर'नि ससेया मोजां ओमफ्राय उदै गेजेरनिया गासैबो अरग्लिजोबनाय आरोना जाजाखाया ओमफ्य गारहरबाय फिसौनो आङो जाबाय आंबो खेनबासो जाबाय आरोना एन्जर बेदर जानाया ओमफ्राय आं बांद्राय जानो हाया ओरैनो एसे जानो हायो आरोना ओमफ्राय एन्जरखौ बाथोन जाबासो गोथावसिन मोनो आरोना आङो बै एन्जर दंना मोनसे फिसा फिसा एन्जरा मा होनो बिदिखौ बै जायो जे जावनानै मोनो जे मा होनो एन्जर इंगिनि ना मा इंगिनि बिदि एन्जरफोरखौहाय माने एवनानै सामब्राम बानलु होनानै बाथोन देबा बिराद गोथाव जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना बोराया जाया मुगैयो ओमफ्राय आं खिन्थु जायो दै आं सब जिनिसखौनो जाजोबो आरो खालि आं एम्फौल' मात्र जानो हाया बेबो एलार्जि गोनांखायसो जानो हाया आरोना ओमफ्राय दायो जाजाया नालाय माथो खालामनो उफाय गैया ओमफ्राय ना आं ओरैनोबाबो माने एन्जरखौ एफा माबाखाय होना आं एफाबो जानो हाया ओरैनो एसे दफा दनै जागोन बिदि सानदोंमोन आरोना ओमफ्य बेवायाबो जागोन होनदोंमोन बेसेरा गैया आरोना ओमफ्राय आं होनबाबो बांद्राय जानो हाया नालाय ना खर' मानै लानानै फैखादों आरोना माने दा जुदि बायसान्स जानो हायाबा होननानै बेजों जागोन होननानै लानानै फैखादोंमोन आरोना ओमफ्राय आङो जेबो देखायलायासै सानफ्रामबो थांनाय फैनाय देखायबाय थायोना जों थांनायखिनिखौ ससे देखायबाय फैनायखौ देखायासै आङो फैनानै आङो ओंखाम जानबाय ओंख्रि जानबाय बेनि उनाव ना खर' एवनायखौल' निजा देखायबाय आङो एवनाय माने दै होनो एसे आं एसे दै होनानै ग्रेभि जादोंमोन ना बेखौहाय ओमफ्राय दै होबोफिनबाय आङो दा माने कुकाराव संबा गोथावसिन जायो दे ना खर'आबो ओमफ्राय मरिघन्टफोर बानायबा मोजां जायो बाट आं एफा माबानो गोसो गैया ओरैनो जास्ट थुग्लिनानैल' जागोन आरो ना सारायावहाय बिदिनो जायो आं बांसिन ओमफ्राय मरिघन्ट बानायबाबो बिराद गोथाव जायो आरोना ओंखाम एसे होनानै बान्दा कफिजों बिराद गोथाव जायो आं सानसेखालि संदोंमोनलै बोराया ओरैबायदि गोथाव मोनदों आरोना गोजां बोथोरमोन ओमफ्राय बोसोरसे जालायलायसिगोन आरोना गोजां बोथोर दिनावमोन अरदाबाव संदोंमोन आरोना अरावहाय बायह्रायावनो मालाबा जाफिनगोन र' माने बे समाव बान्दा कफियाबो गोथाव जायोना जानो ओमफ्राय दाबायदि समावथ' मोननोबो नागिरा आरो मोनबाबो थाव आरोना दामाबो बांसिन जायो खोमा मिथिया आङो जानाय जायाना जोंहा बांद्रायनो संनानै खावनानै लानोसै गरम ना ब्लाउसखौनो गानस्लायासै आं नै दा सुनानै लानोसै आरोना ओरैबायदि गरम मा होनबावनो नै जाबाय आरोना लोगोफोर ना खर'आ आंना टेस्टि नुखाबाय स' लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांनानै मोनसे फिसा खामानि दङ बोरायनि बेवहाय सानैजों थांनानै फैनि आरोना ओमफ्राय नानिनो आङो मबाइल होनानै गालांथ'नोसै लांथ'ला आरोना बिराद सान्दुं गोसा गरमथारनो ओमफ्रायो गावबो थांला आङो मबाइल नायनानै थानोसै होननायखाय आङो मबाइल होनानै दोनलांबाय आंनि मबाइलखौहाय चार्जबो गैया पावार बेंकआव सोनानै गालांबाय आङो ओमफ्राय दायो बोरायजों आंजों दसेनो फैगोन आरोना 10-15 मिनिट टाइमा 3:12 जाबाय दसे थांनानै फैनोसै लोगोफोर ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय मैयानि ड्रेसखौनो गानफिनबाय आङो मैया सुवाखैमोन ओरैनो दङ सानसे गाननानै सुबाय थानो बोरैबा मोनोना बेखायनो बेखौनो गानफिनबाय आं लोगोफोर टाइमा नायदो थ' ओंखारग्रोदो आं गेटखौ थाला चल आसा मर्निंनिफ्रायनो दं गाज्रि ना माथोथाय बेयावनो दंगासिनो फुंनिफ्रायनो बासा अबाव सोयो बेयाव सोयो ना बबेजों सोयोनो नायदो नों अबाव सोयो ओरैबायदि सान्दुं गोसा ना लोगोफोर सानग्लास लाब्लासो मोजां जागौमोन लाबोनो होनदोंमोन लायला दासो नांला ओमफ्राय आंसो गाननो बानानै लाबोदों आं बायो गाननो ओमफ्राय आंनि नङाना बिनिसो ओमफ्राय आंजों सुबो खालामनायमोन आङो हिनजावफोरनिबासो मोजां बिना स' थांबाय थानोसै थांग्रोनोसै लोगोफोर बिदिब्ला खेला जादों नै बेयाव मालानिफ्राय जायालाय दा क्रिकेट खेलाबो जादोंमोन ना खेनसे फंबाय सारमोनायाव गेलेफैदोंमोन बांसिन क्रिकेट जादों भलिबल माबा फुटबल भलिबल लायनो बल खेला जादों आरोना बेयावहाय लोगोफोर सान्दुं थिखा थिखि नायनोलाय मोजांबो आरोना इन्टारेस्टबो जोंबो आगोल आङो इसिबां गेलेनो रोङा बलखौबाथ' होनबाबो एसे एनै गेलेलाबायनो मोनदों आरोना भलिबलखौहाय स्कुल टाइमाव थांगोनसै लोगोफोर मोनफैफिनबाय आरोना जोङो लोगोफोर दायो
Labaया खावसेल' गोसोम दख्लाख्ला अखा हागोन नामाथाय ओरैजाय गोसोम सोम हानोबो हानाय थिग गैया फाइनालि लोगोफोर जोङो मोनफैफिनबाय नै स्वस्ति दाबा स' लोगोफोर दायो न'आव सफैफिनबाय आरोना ओरैबायदि गरम बुंनांला खाजा जानो खाजा दंना बिसिनाव लायनानै जाफैदो मोनसेल' जा दा जाजोब खाजा जानायनि दावराव आरोना ओमफ्राय जेसेनो लाबोयो एसेनो नुबाथाय बिबाय थायो आरोना ओमफ्राय बादा होबा मानियो जाजोबनाङा दे होननानैहाय खेबसेनो जाजोबबा बांद्राय जाहोजायाना उन्दैफोरखौहाय ओंखाम जानो नागिरा लोगोफोर मा होनबावनो आरोना स' आंबो ड्रेस गानस्रानानै लानोसै र' मोनबाय माखासेखौ दोनबाय दे दे ड्रेस गानस्रानानै लागोननि लोगोफोर सपारि फिथाइ हानदों आरोना बोराया जानो होनबाय थानायखाय हाननानै होदों ओरैबायदि बुरजा हानबाय मोनजोब्बाय गासिबो गारहरजोब्बाय हारसाफोरनो हरलाजोब्बाय आरोना हरखायोना खमार मामाया लांफैबाय थाखायो बेसे बुरजा हानखो बेसेबांबा बुरजा हरबाय आरोना बाङालिफोरनो माने मा होनोमोनलाय लांफैखायो आरोना बिसोरो माखासेबाथ' लांफैनो साहस हालाबाया मानो होनब्ला गावसोरबो हरलाबायाना ओमफ्राय बे न' खाथिनि नेपालिया बिसोरथ' लांफैखायो आरोना मामाया लांफैयो हाननानै आं जेबो गैया हाननाला दाना सोरथो जानांगौना एफानो बेखायनो जेबो होनानै आं हरखायो ओमफ्राय दिनै बोरायनोथ' साहस हायाना बिसोरो ओमफ्राय दिनै बिनानै लांथारबाय आरोना बयबो लाबाय नालाय गावसोरबो बिबाय आरो गैला एसे सानसेनो मोनसे फिथाइया गैला आरोना जोबसिगोन जोब्बाथाय मोनजानाय नंला ओमफ्राय जोब्बासो जानो लुबैयो नै लोगोफोर ओरैबायदि अखा मोफ्लामबाय आरोना ओरै अखा हाबाय नै बांद्राय हायाखै अखाया एसेल' होनबाबो ओरैबायदि मोफ्लामबाय खोमसि जाजोब्बाय नै मोफ्लामगासिनो दं आरोना लोगोफोर अखा मोफ्लामदों मोफ्लामगासिनो दं एसेनो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै थाबैनो नेक्स्ट भिडिअखौ लोगो मोनगोन